गुवाहाटिबाबो बेखिनि जायगाया एसे गामि बायसोआवनो थांनांगौ। बांद्राय टाउनबाबो एसे बोरैबा जाहैयोना। बेखिनियावनो रुम भारा मोननायबा हामगौमोनहाय। नागिरनो थांदों र', दाबा अबेखिनियाव मोनो। आयौ गोबावथार जाबाय माथो अनसुमाया। रुम भारा नागिरनायाबो सहस नङा दे गुवाहाटियाव। गोबावथार नेबाय आं आरो थाङासैना। थफ्लाखौ लानानै आरो अबाव गिदिंथिंबाय थानो। बेनिखायनो थालांदों आङो। बेफोरखौ बाद हो। रामु सिं बोराय खाट्टाया आरो बिनि बिमा बुरैया खम नागिरदोंना। नागिरबाय थाथों। जोंथ' दानो खिन्थानाव गैथ'वा। थेवब्लाबो खिन्थानांगोन र', बिसोरखौ शक जाहोनांगोन। नाथाय दिनै नङा, खमसे खम सप्तासेसोनि उनाव खिन्थानांगोन। सप्तासे नङाबाबो 10-20 दिनसोनि उनाव। एसे टेनसन होनांगौलै बिसोरखौ, टेनसन। आंखौ खम टेनसन होबाय बे बोराय खाट्टाया। आयै, आइ एम सरि। आङो अनसुमाजों खारखोमाबोबाय। उफाय गैया आयै, सरि, बिराद भेरि सरि। नोंखौसोथ' एसेबां बोराय मांग्रांजों आंखौ हाबा हरनो होनाय दिनै। दा मोनबायना बिनि फिथाइखौ, हा? बे अनसुमायाबो दा माला सफैयो बेखौ सानगासिनो आङो। जोंहासो दिनै हौवा हिनजाव बायदि रुम भारायाव थासिगोन आरोना, मोनसे रुमावनो। बेसेदि मजा नांगोन। प्यार में ऐसे ही होता है। बेनो आरो, सब कोई प्यार में होता है, तो कोई सही गलत नहीं होता है। सना अनसुमा, नोंदि आंखौ बिदि लाबखुमागोन आंथ' जिबनावबो सानाखैमोन। आंथ' खालि आंखौ आइ लाभ इउल'सो बुंगोन होनना सानदोंमोन। नाथाय नोंथ' आंखौ डाइरेक्ट आइ लाभ इउबो होनासो डाइरेक्ट लाबोखाबाय। माने ओरैबायदि खान्थि मोनबायना आङो गोसोखौ। जेन आंनि जिबनाव जेबो टेनसनानो गैला बिदिसो मोनलायलांबाय आङो। गैलाथ' र' आंनि टेनसना बेनोल'खासोमोन ना। दे अनसुमा, रुमखौबा मोनबायना मोनाखै? जोंनि प्यारनि थाखाय आंथ' बिदि सानसेया खस्थ' जानो हागोन। जाया लोङालासिनोबाबो लगनैबाबो बिदिनो थाबाय थानो हागोन। नोंखौ नेबायानो थागोन आं सना। हर जाजासिम नेबाय थागोन आं। मानो होनबा दा आंनि गोसोआव जेबो दुखु गैया, मेंनाय गैया, गरम गैया। खुसियावनो गरम मोनदों, थेवब्लाबो माने खुसियावनो आं जेबो मोनाखै। हेलौ आइ बिखुनजो, गांजेमा गोसोम रानिया न'आव थांदों नामा? आहा जावायसो फैयाखै। मा दिनै फैगोन होनना बुंदोंमोन नामा? बुंनायाथ' बुङाखैलै आइ बिखुनजो, नाथाय मानसियानो गोमाना दङ। आरो बेल' नङा, अनसुमायाबो गोमानानै दङ, सानैबो गोमाना दङ फुंनिफ्रायनो। मा होनदों गोमानानै दङ? है अबावबा थांदों खोमा दे। गैया, फुंनिफ्रायनो गैया। फुंनि 6टानिफ्रायनो नुवाखै जोंफोरो। फन हरबाबो नायाखै, सानैनियाबो सुइच अफ। मा? हा अबावबा थांदोंबा मानोथ' खिन्थाना थायाखै दे बिसोरलाय जाम्बा जाम्बिनो। आरो खिन्थानाथ' थांनांगौना अबावबा थांदोंबा। बेनोथ' अबावबा थांखो दा सानैबो गैया, फुंनिफ्रायनो गैया। बिदि मालाबाफोर खिन्थायालासिनो थाङोमोन नामा? बिदिथ' मालाबाबो थांफेरा। आंखौ माथो होलाङाबाबो आइखौ माथो होलांखायो। नाथाय दिनै फुंनिफ्रायनो गैया। माबाफोर नांज्लायदोंमोन नामा नोंसोरो बिजामादै हा? जेबो नांज्लायाखैमोनलै आइ बिखुनजो, माथो सानैबो फुङावनो गोमाना थाबाय। अबाव थांखो दा? माथा गरम जाबायलै। नङा, अबावबा थांदोंबाबो बिदि सोंना थांनांगौबा खिन्थाना थांनांगौना। मानसिखौ सोरबा बिदि खालामो नामा बिसोरो? आं जेबो बुजि मोनलाहाय बे गांजेमा गोसोम रानिखौबो। बेनोथ', आरो अनसुमायाबो रावबो लोगोफोरनियावबो थाङाखैनो। बिमाया सोंजोब्बाय, दा बिमाया गिबाय दङ बिनियाबो। बिदिथ' थांनाङामोन ना बिसोरो। दे बारा सिन्था खालामनाङा दे बिजामादै। अबावबा थांदों खोमा, मबाइलफोरा आरो चार्जबो गैयाबो जानो हानाय। बिदिथ' एसेबां फुङावनो बिसोरो रावनोबो खिन्थायालासिनो थांफेरामोनलै। आयौ बेथ' आं मा खालामबावनो दा? अबाव थांमारखो बिसोरो? आंहाबो सिन्थासो जालायलांबायहाय। बेनोथ'। अनसुमाया दाबो फैयाखै नामायो? गैयालै आब'। बेथो फैथारबाय आङो। अबाव थांमारखो गथ'आ? लोगोफोरनियावबो सोंबाय आङो। मोनथियाहाय, फुंनिफ्रायनो गैया। अबाव थांमारखो? दे जेराव थाङो थां, जोंथ' जेबो बुङाना। मानो बिदि सिरि थांखुमानांगौ जोंफोरखौ जेबो खिन्थालासिनो? मबाइलाबो दाबो सुइच अफल'। नोंसोरजों माबाफोर नांज्लायमाराखैमोनथ'? गैयालै आब', जेबो नांज्लायाखै। आं बिराद सिन्था जाबायहाय, बिदि मालाबाबो जाफेरामोन। मालाबाबोथ' नोंसोरनो खिन्थायालासिनो थाङामोन। आरो दे गावनि मबाइलाव चार्ज गैया, सोरनिबा मबाइलजोंबाबोथ' खिन्था हरनांगौ ना न'आव।
बेखिनिखौ गियान गैया नामा? ओरैनोबाथ' अबावबा थांबाथाय माथो होलांखायो। एबारबा मानो बेफोरबायदि खालामखो? फुंनिफ्रायनो नागिरगासिनो मानसिफोरनियावबो सोंथिंबाय। गैया रावबो नुवाखैनो। खेबसेथ' फन हर। फाग्ला मोनदों आरो बेफोरबायदि सिरि सिरि थांखुमानो। इसेबो साननाय गैया। आरो मबाइलालाय मानो सुइस अफ जानांगौ? मबाइलखौलाय सुइस अफ खालामनो होननासो खालामखो ना मा? मोनथियाथ' ना सुइस अफ खालामनो होननासो खालामना लादोंहाय। ओरैनोबाथ' बेनि मबाइलावथ' चार्जआनो थाबाय थाखायो, चार्जखौनो होबाय थाखायो। आरो फुंनिफ्रायनो मानो सुइस अफ दे? दहाय गैयामोन, दाथ' थानांगौना चार्जआ। मोनथिलालै आयै मा आं जेबो हमनोनो हाला। बिथिंजाय सानैबो गोमाना दङ। दा आब'नो खिन्थायाखै देनाय गांजेमा गोसोम रानिया न'आव गैया होननानै, ओजोंनो दंहैयो होननानै। न'आ अबाव थांमारदों बिसोर सानैया? बिदिथ' मालाबाबो थांफेरा बिसोर सिरि सिरि। आरो मबाइलखौ मानो सुइस अफ खालामना लादों? मानि थाखाय? बायनि अनसुमाया फैबाय र'। रुम नागिरना मोनबाय खोमा। सफैबाय नोङो अनसुमा? औ आनै सफैबाय, मोनबाय रुमा। मोनबाय? हामबाय दे। माबेसे जायगायाव मोनखो? नैबेखिनि जायगायाव मोनबाथ' एसे मोजाङानो जागौमोन ना, गामि बायसि। गामिद्रायबो नङा, टाउनद्रायबो नङा आनै। ओमफ्राय रुमा बेसेबांनि? रुमा मोनसेल' आनै, 3000। माबा किटचेन दङ, फिसायै दङ आरो। दे जागोन दे, उनाव जोंहा फैसा बुरजा खामायनो हाबा रुम गिदिर गिदिर मोननै लागोन। औ आनै, दा जोंना बेनो जाथ'गोन ना मोनसेयानो। इसिं दंखायो दे। मानोथ' एसेबां गिदिर रुम नांगौ नङा होमबा आनै? दा आंनाव 5000, नोंनाव 3000। बेसे जाखो? 7000। मास मोनसेखौ एकदमसेबो सोलिना जानांसिगोन आरो ना? नोंनावथ' एकाउन्टाव 3000 ना 2000 दंबावो ना? माबा आंनिया 5, नोंनिया एकाउन्टाव 3000। ओमफ्राय ओरैनो 3000 गासै बेसे जाखो? माबा 11। रुम भारायाव 3000, बाखि 2, 3, 4, 5, 6, 7, 8। 8000आ थागोन आरो जोंनियाव। बे 8000खौ जों जेनथेनै सोलिनांसिगोन। औ आनै, गाबोननिफ्राय खामानि मावखानोसै। आंना माबा र', लोगो दंखायो। हटेल लाइनावनो खामानि मावनांसिगोनलै, होनबासो फैसाखौ बुरजा मोनो। औ जायै लोङै 15000खौथ' मोनखागोन ना? दा नोङो फार्स्ट टाइमाव 15000 मोनाबाबोथ' 12000थ' मोनखागोन। जायै लोङै। जाग्रायाथ' आंल'सो जागोन। नोंलाय हटेलावनो जानो हागोन। आरो नोंथ' रोंखागौ न' संनाय खावनाय, एक्सपार्टखा। औ, जेनथेन नागिरना मोनबाय। नङाबाथाय एकदम दाम गोसा गोसानिसो दङ। मोननोनो नागिरा खम दामिनिफोरखौ। एकदम 7000, 8000, 5000 बिदि बुंजोबो। दे, भगबाननि अननायाव जेनथेन मोनबायना थेवबो। मोजां ना ओरैनो रुमा? औ, रुमाथ' मोजांथार। आजादि आरो सिङावनो सुजोबनो हागोन। बा, अनसुमा, नों हारसिंल' खामायनाङा, आंबो खामायगोन दे। नङाबा गुवाहाटिना मोजाङै सोलिनो हानाय नङा। आं हागोनबो खामानि मावनो, मानो होनबा आंहा खामानि मावनायनि हुदा दंखायो। मानो होनबा आङो आगोल रुवाथिसो थायोमोन नालाय। ओजों दावराव जाबाय खोमालै ना आनै? जाथोलै, एसे जाखानांगौ। आमायनि थाखायनो बेफोरबायदि खालामनो गोनां जाबाय जोङो। माबा आमायखौ नोंजों नुबानो रागा जोङो आङो। जबरदस्ति नोंजों उन्दुनो नागिरबाय थायोना बियो। औले अनसुमा, एकदम बोरैबाथार बोरायानो। आनै, आं नोंनि मेगनाव मोदै नायनो हाया। बेनिखायनो आं नोंखौ लाबखुमाबाय। आनै, आं नोंखौ जोबोद जोबोद मोजां मोनो। नोंखौ दासिमबो आं आइ लाभ इउ बुंनो हाथ'वाखै। थेवब्लाबो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। मोनथिया मानो मोजांथ' जायासै आं बेखौ बिदि लाबखुमानाया। जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय आंनिया। थेवब्लाबो मा खालामबावनो आनै, आं नोंखौ जोबोद गोसोथोयो। आरो बिनि सायाव आमाया नोंखौ उतपात खालामबाय थायो, सान्थि होआ। मा सानबाय थाखो अनसुमा? थुदो होनबा थांसै ना? बेनिफ्रायथ' गारिसो हमना थांनांगोन। औ, थमथमखौनो हमनोसै नामा? जोंनाथ' थफ्ला थफ्लिबो दङ। नों मेंगोन, एसे गोजान जायोना बेनिफ्राय। होनबालाय थमथमखौनो हमना थांसै। ओमफ्राय अनसुमा, गंसे फैदों। खालि र'। हेलौ, आंनि जिरख'नाय सना, मा खालामदों? जिरख'नाय सनानो दङ, आं खामानि मावबाय दङ र'। मा खामानि? बिदिनो सिथ्ला सिबगासिनो बेलासिनि। एकदम बार गोसा बारदोंमोनहाय, अखासो हानो रोङाखै जोंनिथिंजायबो। औलै, मा जाखोथाय अखायानो हाला माथो। सोरबा सोरबि माइखौनो गायनो हायाखै, सोरबा सोरबि गायदोंबाबो थोरि थिलिबायसि जाना दङनो। औलै। ओमफ्राय बेफोरखौ बाद हो, मोनसे खोथा। मोनसे खोथा? मा खोथा? मा जादों?
आंनि सना जिरख'नायालाय गिलायदों नामायलै? गिगोनथ' र' मा खोथा? खोथाया जेबो नङा आङो नोंखौ गाबोन लायनोसै। मा? गाबोनो? थफ्ला थफ्लिया मोनदो आं नोंखौ गाबोन लायनोसै। टिलु नों ओरैनो बुङाखैथ' माथो साननैसोनि उनावसो फैगोन होनदोंमोन आंखौ लांनो। ओमफ्राय साननैसो नेलालै आं गाबोन लायनोसै। हारसिं बेसे थाबाय थानोलै आरो संना जानोबो बासोयो। आरो दरसेसो जाथारबाय अमायाबो गैलाना गोमाबाय जोंहा। थुनथ्रामोनलै अमानि नामा गोमाना होबायना। टिलु नों ओरैनो बुंदों न'? बुङाखैलै सना आं नोंखौ गाबोनो लायनोसै गाबोनो हराव। नंमारगौ? आं फोथायनो हायाखै बिदा होनना बुंनाय। थै बिद्दाबो बुंलायनांगौ नामा? देनाय बिदा बुंनाय। बिद्दालै बिद्दा आं नोंखौ गाबोनो लायनोसै रेडि जाना था नोङो गाबोनो थफ्ला थफ्लिया दिनैनो बोनखादो। दे जागोन दे। फैनो गोसो दंना गैया गाबोनलाय? दङ नोङो जेब्ला लाङो अब्लानो थांगोन आरोहाय। नोंसा आदानोबो खिन्था नोंसा आइनोबो खिन्थादो आङो नोंखौ गाबोन लायनोसै। आदायाथ' मोजांसो मोनगोन र' बियो गाबोन लांनो फैगोन होनना बुंबाथाय बाग्ल'लायगोन खोमा। हाबा हरनोल' जाबाय थायो आंखौ। औ मालाय नोंखौ हरखांबा लेथायानो सेस जागोन ना आरो मालाय गावगाया हाबा खालामगोन खोमा। आदानि थाखायबो सासे खैना नायदे। दे जागोन दे थेवब्लाबो आजिखालि खैना नायनो बर नायनो होनबाथाय एसे बोरैबासो मोनलाय लाङोलै मानो होनबा नागिरनानै मोनला बुकिं गोजा मालाय। नंमारगौबो। जियानो जाया मानो थारैनो नोंखौ गाबोन मोनसिगोन आरोना। जोंनिया मोजां मोनलायनाया बारा गोबावानो जायासैना माने बोसोरसेयानो जायासै। एबारे फुजाखौ सानैबो नायनो मोनसिगोन आरोना। औ फुजायाव नोंनो 10,000 दामिनि दख'ना होगोन दे आं। दानो सानखाबाय नामा? औ सानना दोनबायथ' र'। जागोन दे नोंनि गोसो आरोना होयोना होआ आंनाथ' होआबाबो जेबो नङा। मानो होआलाय सनानोनो होआ नामा 20,000निबोसो होनो हानाय। इस खिन्थाना दोनखा आदानो। दे जागोन दे। मा खालामदों नोंसा आदायालाय? आदाया माबा बनसो दानगासिनोमोनलै। बा मार खामानि मावोना नोंसा आदाया? मावो बिदिनो मालाबा बायोबो। आंबो बायो आगोलो मावोमोन दा धोनि जानायनिफ्राय मावनो बाग्रा जाबायलै। माने दा आरो जेबो आंखालबो गैयाना बिदि बनफोरनि गेसावनो सङो। आगोलथ' उन्दैयाव दोखो दोखो मावोमोनलै एकदम हाजिरा खामला उन्दैयावनो मावोमोन मोनजायानो मोनानो। दे दा इसोरादि अनबाय। बेनोथ'। नोंसोरनि आगोलनि खोथाफोरखौ सानबाथाय आंहासो बोरैबा मोनो। मानो होनबा नोंसाथ' आइबो गैयामोन आफाबो गैयामोन न'। खम खस्थ'यै देरबोदों नोंसोरो। बुंनो नाङा सना दा जोंहा आइ आफा थानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन नों बायदि बिहामजो मोनगौमोन। मोजां जागौमोनथ' आरो दा जोंखौ सानैल' जागोन आरोना न'खराव बिमा बिफाया थाथारनांगौलै न'। थाथारनांगौथ' र' दा इसोरानो हरासैबा। बेनोथ'। दे जिखि जाया नोंखौ गाबोन लाबोसिगोन आङो। थां थफ्लाया बोनिखा नङाबा दानो। दायो हराव बोनगोन र'। दे होमबा नोङो सिथ्ला सिबदोंबा? सिबखांबाय आङो। आङो फाखोसे सकआव थांना फैनि र'। औ दे। दे होमबा ना सना बाय। दे बाय। आंखौ गाबोननो लांसिगोन खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों। आदा आरो आइखौ गाबोन नागारना थांनांसिगोन आरो आंना एबाबो बोरैबाबो मोनबाय सानबाथाय बोरैबाबो मोनोहाय न'खौनो नागारना थांनांसिगोन गाबोनो। आयौ आं गाबनोसो ओंखारसोबायहाय। ओइ बिजुलि साहा फुदुंनाय। बिजुलि आदा आं गाबनो ओंखारदों। आया मा जादों? आदा टिलुआ आंखौ गाबोन लांफैयोनो आं नोंसोरखौ गाबोन नागारना थांनांसिगोन। मा टिलुआ नोंखौ गाबोन लांफैसिगोन? याहु आदा नों माबायसिलै बिनानावखौ गाबोन लांसिगोन इसेबो दुखुबो मोना होमबा? मोनगोन दुखुबो मोनगोन थेवब्लाबो खुसिबो मोनगोन दुखुबो मोनगोन नाथाय खुसिया बांसिन आरो एसेबां मोजां सेंग्रा मोनदों नोङो मानि मा दुखु जानांगौलै न'आलाय मा नागारनानै बयबो थांखानांखागोन हिनजावनि फिसा आरो न'खौ नागारना थांबाबो नोंसोर फैबानो जाबाय आरो न'आनो खाथियावनोखा गामि गंसे बारबानो मोनो गोसो जाबानो फैबानो जाबाय गोसोखांबानो फैबानो जाबाय। थेवब्लाबो ना आदा आइ जाम्बि माखौ एसेबां टेनसन लादों मोजांसो मोननांगौ गोसथोनाया गाबोन लांनो फैनो नागिरदों नों आरो दुखुसो मोनदों।
नङा खुसिबो मोनदों आदा थेवब्लाबो दुखुबो मोनदों आरोहाय नोंबो जोंफोरबायदि जाबासो मोनथिगौमोन सिख्ला जाबासो मोनथिगौमोन नोङो एसबा औलै आदा आं गाबोन नोंसोरखौ नागारना थांनांसिगोन बेखौनो साननानै नोङो दुखु खालामबा जागोन नामा आंहादि बेसे खुसि मोनदों थारैनो धोनि बैनाय मोनसिगोन आरोना आङो नायनाय आदाया माबासिमार दे नोङो रंजा एसे दुखुबोथ' मोना दुखु बारा मोनालै आङो मानो होनबा नोङो हाबा जाखांनायनि उनाव खुसियानो खुसि जागोनबा न' दङ बिल्डिं फैसा दं थाखा दं माने एकदम मोजाङै संसार जालांनो हागोन नोंसोर जेबो दुखुआनो जानाय नंखाया नोंसोरनिया फैसा थाखा गैयाबासो दुखु फैसायानो मेन आसल बुस्थुआ जाबाय फैसायानो बे जिउआव थांना थानो थाखाय फैसा गैयाबा जाखाया बिदि होनानै बिनानावखौ लांबाबो एसेबो माने दुखुआनो गैया आरोना हाय मानोथ' दुखु खालामलाबायनांगौलै नोंनिया खुसियानो खुसि जासिगोनबा